जे BTC नि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा सासे ट्राइबेल नंगौना नङा बिथाङा ट्राइबेलनि सायावनो बे बिथां आइजोआ बुंबायब्ला बिथांनि मोदोमाव नांगोन ना नाङाखै मोजां खामानि मावनो थाखाय नोंथांमोनखौ जोङो ST सिटनिफ्राय जोङो देरहाहरबाय जाहाथे जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि थाखाय मोजां खामानि मावो नाथाय नोंथांमोना जोंनि ट्राइबेलनि मोजां खामानि मावनो नागारै जोंनि ट्राइबेलखौ गोमोरहोलांनायनि खामानिसो मावोबा जों बेखौ गनायनानै लानो हानाय नङा नोंथांमोना बेबायदि खामानिखौनो दिनै मावदों नोंथांमोना राजखान्थिनि लाबा-लाबाखौ साननानै नोंथांमोना जि थाखानाय जि मोनद' हारिनो ST होनो नागिरदों नोंथांमोना बेखौ बुंगासिनो दङ आरो नोंथांमोना बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ ST आ मोनसे सोरनिबा प्रपार्टि नङा सोरबा मानगोनां हाग्रामा सारनि प्रपार्टि नङा मानगोनां प्रमद बर' सारनि प्रपार्टि नङा मानगोनां UG ब्रह्मनि प्रपार्टि नङा बियो ट्राइबेलनि मोनसे प्रपार्टि ट्राइबेलनि बे प्रपार्टिखौ NOC खौ हरबावनो बिथाङा सोर दा बेखायनो जोङो एसे ट्राइबेल स्टुडेन्टस हिसाबै ट्राइबेल फरायसुलि हिसाबै जोङो जिखुनु हाबाफारि लायो बे मोनद' हारि ST होनायनि हेंथायै सोमावसारनायाव जों जेब्लायबो बाहागो लागोन सुनि प्लेट लादों गुबुन गासैबो जोंना 14टा जे माबा दङ कमिटि दङ बिनि जों प्लेट लानाय जादों बेवहाय इन्डियानि प्लेटबो जों लानाय जादों बेवहाय सोरबा इन्डियानि मिनिस्टारा जोंखौहाय बेयाव सोमावसारनो थिनाखै एबसुनि जे प्रेसिडेन्टआ बेयाव जोंखौ सोमावसारनो थिनाखै सोरबा गुबुन मिसिंनि प्रेसिडेन्टआ बेयाव जोंखौ सोमावसारनो थिनाखै जों एसे ट्राइबेल स्टुडेन्ट जों इमोसनेल जानानै जों बेयाव सोमावसारनाय जादों मानो होनना बुङोबा जों खैफोदखौ मोनदांनानै जों सोमावसारनो गोनां जादों आसाम नाङैनो मोनद' हारिनो ST होनायखौ लानानै गोख्रों भाबै सोमावसारनाय हाबाफारिया सोलिबाय दङ मोनद' हारिनो जुदि ST होयोब्ला थाखानाय मोन 14टा STफोरा बेसेबां खहा जागोन बे खहा जानायनि सायाव बयबो रायजो राजाफोरा मोनदांदों आरो जायनि थाखायनो गोख्रों सोमावसारनाय हाबाफारिया सोलिदों सिसिट'वानि बानजायनायाव गोख्रों सोमावसारनाया सोलिदों BTC ओनसोलजों लोगोसेनो गुबुन आसामनि जाय ट्राइबेल मैखोम थानाय जायगा बे जायगाफोराव गोख्रों भाबै सोमावसारनायखौ जों नुनो मोनदों बड'लेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय लानानै क'क्राझार इउनिभारसिटि गुवाहाटी इउनिभारसिटि कटन इउनिभारसिटि दा गुबुन कलेजफोराबो बे समाव गोख्रों भाबै सोमावसारदों ट्राइबेल फरायसाफोरा बे समाव जांख्रिखांदों आरो सोमावसारदों जारिमिनाव जानाय जे जाथाय BTC ओनसोलाव जे थांनाय 29 नभेम्बराव जानाय जाथाय बे जाथायावबो नुनो मोनदों जे बे समाव गोख्रों भाबै ट्राइबेल फरायसाफोरा सोमावसारदों बे समाव आङो दङ बिजनि ओनसोलाव आं दङ आरो ट्राइबेल फरायसाफोरजों सावरायनो थाखाय नाजागोन थारैनो बिथांमोना दि सोमावसारबाय एबा बे समाव मोनद' हारिनो ST होनायखौ लानानै सांग्रांथिया माबायदि फरायसाफोरनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन ट्राइबेल फरायसाफोरनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन बे समाव जिहुते मोनद' हारिनि ST होनायखौ लानानै मोनसे थासारि सोलिबाय थादों आसामाव सोमावसारनायखौ नुनो मोनदों ग्रुप अफ मिनिस्टारा 29 नभेम्बराव जिहुते साबमिट खालामबाय गावसोरनि रिपर्ट बिदांखौ आरो बे समावनो गोबां सोमावसारनायखौ नुनो मोनदों नोंथांमोननि जे बिजनि ओनसोलावबो ट्राइबेल फरायसाफोरा सोमावसारदों माबायदि बिथिङा ओरैबायदि बिथिं सफैबाय जेराव सोमावसारनो गोनां जाखो मा बुङो खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सानसुमा बसुमतारी आङो बिजनि हालामनि सासे ट्राइबेल फरायसा जोंहा जि आसाम नाङैनो जि जोंनि ट्राइबेल फरायसाफोरा दा मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लागासिनो दङ आरो सोमावसारनो बायध'था जादों बेनि गुबै जाहोनानो जाहैबाय जोंहा जि मोनद'था जौगासारनाय हारि आरो गोबां सुबुं गमा थानाय हारि बेनो जोंहा ST होनो थाखाय बिथांमोना थांखि लादों दायो ग्रुप अफ मिनिस्टारा रिपर्टबो साबमिट खालामबाय दायो जोंहा जि मोनद' जौगासारनाय हारि बेनो ST होयोब्ला जोंनि थाखानाय जि मोन 14 ट्राइबेल हारि बियो गोमालांनायनि लामायाव मानो होननानै बुङोब्ला जोंहा सुबुं अनजिमाया जोंनि गासै मोन 14 हारिनि सुबुं अनजिमाया जाबाय 45 लाखनि खाथियाव आरो जि गोदानै ST होनो नागिरदों जि मोनद' जौगासारनाय हारि बिसिनि सुबुं अनजिमाया गोबां 2 कौटिनिबो खाथियाव दायो जुदि जोंनि बे खमथार सुबुं अनजिमा थानायाव गोबां जौगासारनाय हारि आरो गोबां सुबुं अनजिमा थानाय हारि बेखौ जुदि जाबसिनानै होयोब्ला जोंनि जि कम्पिटिशन जोंनि बायदि दिनै फरायसा हिसाबै जोंनियाव गुबुन जोंनि सेन्ट्रेल इउनिभारसिटि स्टेट इउनिभारसिटि आरो गुबुनाव जोङो एडमिशन लानो थाखाय जोंहा थिखानाय ST खमथार बिबांनि ST रिजार्भेसन थायो दा बेवहाय जोंहा जुदि बे खमथार सुबुं अनजिमा थानायजों आरो बुरजाथार सुबुं अनजिमा थानाय मिलायोब्ला जोंहा स्टुडेन्टआ माने गोबां बुरजा जागोन आरो ट्राइबेला आरो बिनि
जोंनि कम्पिटिशन लेभेला बिराद हार्ड जागोन जोंनि थाखाय टाफ जागोन बेनि थाखायनो जोङो फरायसाफोरा मोनदांदों जि बेनिखायनो जोङो सोमावसारनाय हाबाफारिखौ लादों आरो जोंहा जि बिटिसि हिसाबै जि मोन 30टा जि MCLA नि सिटआ जोंनि थाखाय रिजार्भेशन दङ ST नि थाखाय दा बे ST नि सिटआव जुदि बिथांमोना जुदि गमामायैनो ST खौ मोनमारोब्ला बिथांमोनाबो इलेक्शन गेलेनो फैगोन जोंनियाव बिथांमोनाबो ST रिजार्भेशनाव इलेक्शन गेलेनो मोनगोन आरो बिथांमोननि सुबुं अनजिमाया गोबांखा बेखायनो बिथांमोना जि बेवहाय देरहानायाबो रोखा जाखागोन दायो 5 आरो 10 बोसोराव जुदि जाहैयाबाबो उननि जि 20-30 बोसोरनि उनाव बिथांमोना चिफ मिनिस्टार जायोब्ला जोंनि BTC खौ बिथांमोना सामलायहैयोब्ला जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि थाखाय बिथांमोना जेबो सिन्था धारा खालामगोन बेखौ नुहुराखै आरो जि जोंनि फिसा हारि बेखौ गोमालांगौ जोङो फरायसाफोरा नुदों बेनि थाखाय जोङो सोमावसारनाय हाबाफारि लादों जोंहा बिजिनि हिसाबैबो जोङो गोबां सोमावसारनाय हाबाफारि लाबाय आरो इयुन समाव जुदि जि ST होनायखौ जुदि दोनोब्ला माने जोङो सोमावसारबाय थागोन आरो इयुनाव जोङो बेबायदिनो सोमावसारबाय थागोन होननानै आं फोरमायबाय मिन्थिनो थाखाय नाजागोन जिहेतु 29 नभेम्बराव जे जानाय जाथाय बे मोनसे जारिमिनाव बर'नि जारिमिनाव मोनसे लिरजानाय जाथाय जाय जाथायखौ लानानैनो बे समाव ट्राइबेल फरायसाफोरनि सोमावसारनाय बे सोमावसारनायखौ बे समाव सोंखारिदों बाथ्रा बुंदों जे बे समाव जे एबसुआ सोमोन्दो दङ UPPLआ मोनसे बे सोमावसारनायाव सोमोन्दो दं होननानै मोनसे सोमावसारनायखौ एसे डाइभार्ट खालामनो थाखाय नाजानायखौ नुनो मोनदों मिन्थिनो थाखाय नाजागोन थारैनो बे समाव जाखिनि 29 नभेम्बराव जे जानाय जाथाय बे जाथायखौ लानानै ट्राइबेलफोरनि बा ट्राइबेल स्टुडेन्टफोरखौनो दाय होदों आरो सोमावसारनायखौ मोनसे डाइभार्ट खालामनो नाजानायखौ नुनो मोनदों मा बुंगोन खुलुमबाय आंनि मुङा फुंजा ब्रह्म आं सासे बिजनि ओनसोलनि एसे ट्राइबेल स्टुडेन्ट सारा सोंदों मोनसे जों ट्राइबेल फरायसा हिसाबै जों बयबो मिथिनांगौ थांनाय 29 नभेम्बर बेवहाय मोनसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय BTC सेक्रेटारि बे अफिससिम मोनसे फेसफुल रेलि लानाय जादोंमोन बेवहाय मोनफ्रोमबो जे 14टा जे ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियन बिनि जों फ्लेट लानाय जादों बेवहाय खुनु मोनसे UPPLनि मोनसे फ्लेट लायाखै एबसुनि फ्लेट लादों गुबुन गासैबो जों 14टा जे माबा दङ कमिटि दङ बिनि जों फ्लेट लानाय जादों बेवहाय इन्डियानि फ्लेटबो जों लानाय जादों बेवहाय सोरबा इन्डियानि मिनिस्टारा जोंखौहाय बेयाव सोमावसारनो थिनाखै एबसुनि जे प्रेसिडेन्टआ बेयाव जोंखौ सोमावसारनो थिनाखै सोरबा गुबुन मिसिंनि प्रेसिडेन्टआ बेयाव जोंखौ सोमावसारनो थिनाखै जों एसे ट्राइबेल स्टुडेन्ट जों इमसनेल जानानै जों बेयाव सोमावसारनाय जादों मानो होनना बुङोबा जों खैफोदखौ मोनदांनानै जों सोमावसारनो गोनां जादों मानो होननानै बुङोबा जोंहा जे मोनद' हारिनो गोबां सुबुं अनजिमा थानाय मोनद' हारिनो जे ST होनो थांबाय थादों बेनि बेखौ जाहाथे जाहोनो मोना रेजेक्ट खालामनांगौ बेनि मोनसे थांखि लानानै जों बे फेस रेलिखौ लानाय जादों संग्रामा जाबाय थागोन थासारि आरो समखौ नायनानै सोमावसारनांगौ समाव सोमावसारबाय थागोन जों एसे ट्राइबेल स्टुडेन्ट हिसाबै माने जों खैफोदखौ नुहुरखादों मानो होनना बुङोबा जोंहा फिउचार दङ मानो होनना बुङोबा जोंहा दिनै कलेजाव फरायबाय थादों गाबोन इउनिभार्सिटियाव थांनांगौ जागोन इउनिभार्सिटियाव थाङोबा जोंहा माखासे बिथांमोननोबो गोबां जौगासारनाय हारिनोबो ST स्टेटास होयोब्ला गमामायैनो जुदि होमारोब्ला जोंहा गोबां खहा जागोन माब्रै होननानै बुङोबा जों बिथांमोननो जुदि ST स्टेटास होयोबा बिथांमोनाबो इउनिभार्सिटियावहाय जोंनि खथायाव ST खथायाव बिथांमोनाबो एडमिसन मोनगोन कलेजाव एडमिसन मोनगोन गुबुन बिदिनो गोबां बिदि बिथिङाव बिथांमोना ST स्टेटासआव होयोब्ला बिथांमोनाबो मोनगोन बेनिखायनो जोंहा गोबां खहा जागोन आरोबाव जे BTC नि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबाय थादों जे ST स्टेटासखौ गासिनोबो समान होनांगौ अबेबा B अबेबा P अबेबा H बेबायदि होनाय गैया होआलासिनो गासिनोबो समान होनांगौ बे जानो हाथावा माब्रै होननानै बुङोबा जोंहा सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय BTC लेभेलनिफ्राय जे माखासे साख्रि बाख्रिनि बेलायाव STP STH बेनि बेलायावहाय जोंहा खालि ST स्टुडेन्टफ्राल' जि थाखानाय ST स्टुडेन्ट बिथांमोनाल' मोननाय जायो बेनि बेलायावहाय जुदि बै गोबां सुबुं अनजिमा थानाय जे जेरै आहमफोर बिथांमोना जुदि ST स्टेटास मोनमारोब्ला जोंनि जायगाखौ बिथांमोना सेग्लोबना लागोन आरोबाव जेरैबायदि दा BTC नि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारिया गावनि गादियाव जिरायनानै थादों
बिथाङा सानदोंना सानाखै जुदि बिथांमोना जुदि एसटि होमारोब्ला बिथांमोना गोबां सुबुं अनजिमा थाखानाय हिसाबै फैबाय थानाय 5 बोसोरनि उनाव बिथांमोना इलेक्सन गेलेनो मोन्थाय मोनगोन 10 बोसोरनि उनाव बिथांमोना गादियाव जिरायगोन बिटिसिनि चिफ जागोन बेनि उनावहाय जों थाखानाय एसटिफोरनि स्पेसियेलि बड' गुबुन गुबुन मिसिं गार' बिथांमोननि थाखाय जोंनि थाखाय बिथांमोना खुनु मोनसे बाथ्रा बुंनाय नङा बेनो मोनसे साननाय नङा बेनिखायनो जों बिथांखौ गोथौ दुखु मोनदों आरो बिथांमोना जोंखौ हेफाजाबसो होनांगौ जोङो एसे गावबो सासे ट्राइबेल बेनिखायनो बिथांमोना जोंखौ हेफाजाब होनांगौ थोंजों हायाबाबो खेंसालियै जोंखौ हेफाजाब होनांगौ आं बेखौ खावलायदों जिहेते जों सोमावसारनायखौ नुनो मोनदों जे बेवहाय फरायसुलिफोराबो गोबां बाहागो लादों जे फरायसुलिफोराबो बे समाव मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै ट्राइबेल फरायसुलिफोराबो जोबोदनो मोनसे सोमावसारनायाव मैखोमै बाहागो लाफादों सासे बिजनि ओनसोलनिनो फरायसुलि सासे ट्राइबेल फरायसुलि दङ मोनथिनो थाखाय नाजागोन दा मानि थाखाय बे समाव सोमावसारदों जे सोमावसारनायाव बाहागो लाबाय माबायदि ओरैबायदि बिथिं सौफैदों जेराव ट्राइबेलफोरा खैफोदाव दा मोनदांदों मा बुङो खुलुमबाय आंनि मुङा प्रिमिला बसुमतारी आङो बिजनि ओनसोलनिनो सासे फरायसुलि जे सोलिबाय थानाय मोनद' हारिनो एसटि होनायनि हेंथायै जोङो सोमावसारगासिनो दङ जों गोबां बर' फरायसुलिफोराबो गुबुन गुबुन इउनिभारसिटि कलेज बेफोरनिफ्राय गासिबो बाहागो लादों दा जोङो जोंनि मोनथायनि थाखाय बयबो बाहागो लादों जे दा जोङो कलेज लेभेलाव फरायगासिनो उनाव जोङो इउनिभारसिटि लेभेलाव एडमिसन लाहैनो थाखाय बेसे गोब्राब जायो बयबो मिथिखायो गाव गावनो दा बेनि थाखायनो जोङो बयबो ओंखारलायनानै जोंनि जे गासैबो बर' स्टुडेन्टस दं लिडार्सआनो जा गासिबो जा ट्राइबेल स्टुडेन्ट जिखुनु ट्राइबेल स्टुडेन्टस बाहागो लागासिनो दङ दा बेखायनो जोङो एस ए ट्राइबेल स्टुडेन्टस हिसाबै ट्राइबेल फरायसुलि हिसाबै जोङो जिखुनु हाबाफारि लायो बे मोनद' हारि एसटि होनायनि हेंथायै सोमावसारनायाव जों जेब्लायबो बाहागो लागोन जोबोदनो मोजां बुंबाय जे फरायसुलिनिफ्राय मोनथिबाय बे समाव मिन्थिनो थाखाय नाजागोन जे एसटि जुदि गमामायैनो मोनद' हारिनो जुदि होयोब्ला फरायसाफोरनिल' खहा जागोन ना बे समाव सोरबा राजखान्थि दैदेनगिरिनि थाखाय खहा जागोन ना बेवहाय गासैनिबो थाखाय खहा जागोन जिहेतु राजखान्थि दैदेनगिरिफोरा माखासेया जे बुंनो नागिरो जे बे समाव जे मोनद' हारिनो एसटि होनायाव जोंहा बेरेखा नङा बे समाव बिथांमोननो जुदि नांगौबा जों एनअसिखौ हरबावगोन बेफोरबायदिबो बुंनायखौ जों नुनो मोनदों जे राजखान्थि दैदेनगिरिफोरा बाथ्राखौ बुङो खहा जुदि जायोब्ला फरायसाफोराल' जागोन ना बे समाव राजखान्थि दैदेनगिरिफोरा बिसोरनियाबो खहाया जागोन मा मोनदांदों एसे फरायसा हिसाबै खहायाथ' गासैबो बिथिङावनो जागोन जोंहा राजखान्थियावबो जागोन फरायसाफोरनियावबो जागोन आरो जोंनि जि हानि मोन्थाय जोंनि जि रिजार्भेसन दङ बेफ्रावबो जोंहा जोबोद खहा जागोन जोंहा फरायसा हिसाबैथ' जोंहा गोबां खहायानो जाखागोन जोंनि साख्रि बाख्रिनि बेला जोंनि एडमिसननि बेला गोजौ सोलोंथाइ लानायनि बेला बेयाव जोंहा फरायसा हिसाबै खहा जागोन बिनि अनगायैबो जि राजखान्थि हान्जा बिथांमोननिबो खहा जागोन बिथांमोना सानदों जानो हागौ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथांमोना जोङो बिथांमोननो एसटि होनायनि गेजेरजों जोङो बिथांमोननिफ्राय भट लानानै जोङो देरहासार जागोन बिथांमोना बिदि सानदों जानो हागौ नाथाय बिथांमोना जेब्लानो एसटि मोनखांगोन एसटि मोनखांनायनि उनाव बिथांमोननि डिमान्डआबो आरो आलादा जागोन आरो एसटि मोननाय लोगो लोगो बिथांमोनाबो राजखान्थियाव बाहागो लानो मोन्थाय मोनगोन बेयाव बाहागो लानो मोन्थाय मोनब्ला बिथांमोननि सुबुं अनजिमाया अलरेडि गोबां बिथांमोना 10 बोसोर बा 5 बोसोर बा 10 बोसोरनि उनाव बिथांमोनाबो इलेक्सन गेलेनो मोन्थाय मोनगोन आरो इलेक्सन गेलेनायनि उनाव जोंनि बिटिसिआव बिथांमोना जि सुबुं अनजिमाया गोबाङैनो दं बिथांमोना देरहाखागोनानो बेनिखायनो बेयाव जोंनि जि आथिखालनि राजखान्थिगिरि बिथांमोनाबो गोबां खहा जागोन दायो जा सालायगासिनो दङ बिथां राजखान्थिगिरि बिथांमोनाबो गावसिनि गारिखौ खोमानानै लानांगौबो जानो हागौ बेनिखायनो राजखान्थि बिथिङावबो जोंहा गोबां खहा जागोन आरो जोंनि जि हानि बेलायावबो जोंहा दा बेवहाय बयबो अनलायनानै दङ दा बेवहाय जोंनि जि हा बेखौ जुदि गुबुना सेनानै लाफैयोब्ला बेयाव जोंहा जोबोद दुखु थागोन आरो दा बेफोरखौ मोनदांनानैनो जोङो फरायसा हिसाबै जोङो सोमावसारगासिनो दङ मोनसे बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा एसटि लागेना मातेर पात्ता लागे समाजारि बिजोङाव जोबोदनो बे मोनसे गोसारदों नुनो मोनदों जे ससियेल मिडियायाव जे बिथांनि जे बुंनाय बिसायख'थि फोसावदिं मेलाव जे रायजो राजाफोराव थांनानै बाथ्रा बुंदों जे एसटि लागेना मातेर पात्ता लागे बे बिथिङाव मा बुंगोन
बे बिथिङाव आं बुंगोन एसटिआ मोनसे सोरनिबा प्रपार्टि नङा, सोरबा मानगोनां हाग्रामा सारनि प्रपार्टि नङा, मानगोनां प्रमद बर' सारनि प्रपार्टि नङा, मानगोनां इउजि ब्रह्मनि प्रपार्टि नङा। एसे बियो ट्राइबेलनि मोनसे प्रपार्टि। बियो बिथाङा सोंदों जे माटि पाट्टा लागे ना एसटि लागे। बेखौ बेबायदि बाथ्रा बुंनायनि सिगां जोंनावबो सोंनांगौमोन, जोंनावबो सोंनांगौमोन जेसे जों ट्राइबेल जोंनाव सोंनांगौमोन। बिथाङा बेबायदि हरनो मोनामोन। बिथाङा बेबायदि सोंनायाव मोनसे दुखु फोरमायदों। बिथाङा बुंबावदों दि नांगौ जायोब्ला एनअसि हरबावगोन होननानै। बिथाङा ट्राइबेलनि बे प्रपार्टिखौ एनअसिखौ हरबावनो बिथाङा सोर? बिथाङा सानगोन ना सानाखै? फैबाय बिथांमोना जुदि एसटि होमारोब्ला, गमामायैनो एसटिखौ बिथांमोना मोनमारोब्ला बिथांनि जि गादि बियो थानाय बेखौ बिथाङा सानगोन ना सानाखै? जुदि बिथांमोना एसटि स्टेटास होमारोब्ला, बिथांमोनाबो जुदि इलेक्सन गेलेनो मोन्थाय मोनमारोब्ला बिथाङा बे मासियाव थानो मोना, बेखौ जों रोखा नुहुरखायो। आरो गावआ सानदोंना सानाखै? बिथाङा गावआ सानदोंना सानाखै? जुदि बिथांमोना एसटि होमारोब्ला बिथांमोना जोंनि बिटिसिआव कब्जा खालामगोन। बेनिफ्राय जों एसे आं ट्राइबेल स्टुडेन्ट होननानै जोंहा थांना थानो मोनसे गोब्राब जागोन। एसे बर' हिसाबै आं बुंगोन, बर'आ मोनसे गासैबो दंखायो, मोनसे आइडेन्टिटि दंजोबखायो। बेखौहाय बियो आंनि बर'नि होननानै बुंनो जोंहा मोनसे समाव ओरैबायदि बिथांमोननो होमारोब्ला ओरैबायदि थासारि फैगोन, आं बर' बेबायदि बुंनो हानाय जोंहा मोनसे माने थासारि फैनाय नङा। बिथांमोना जोंखौ नासयगोन। जों मोनसे समाव मिथिगौ, बे समाव बिथांमोना जोंखौ ओरैबायदि खालामदोंमोन। जों अबेबा मोनसे साहा दखानाव थाङोब्ला बिथांमोननो साहा दखानाव साहा लोंनाय कापखौ जों सुनानै होबोनांगौमोन। बेनिफ्राय अबेबा मोनसे गारियाव थाङोब्ला जों बिथांमोननि गारियाव जों गाखोनो मोनामोन। लामा हान्थिनायाव जों गोब्राब जादोंमोन। सोरजोंबा सैसै खालामजादोंमोन। अबेबा मोनसे न'आव जों थांनो मोनाखैमोन। जों खामफ्लाय होजायाखैमोन। जों जिराय होजायाखैमोन। जों बायदि बायदि बिदिनो जुनारफोर बायदि खालामजादोंमोन। जों मिथिया जानो हागौ, नाथाय जों जारिमिनाव नुनो मोनो। बिथांमोना बेफोरखौ गोसोआव दंना गैया, बिसोरखौ बिथांमोना नायगोना नायाखै। बेनिखायनो मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामायारि आं बिथांखौ खावलायदों, जाहाथे बिथांमोना जाय दा गादियाव दङ बिथांमोना जे मोन द'था हारिनो एसटि होनाय स्टेटास होनाय बेखौ दोनथ'नांगौ बा रिमुभ खालामनानै दोननांगौ। जुदि रिमुभ खालामाबा जेरैबायदि दा थासारि सोमजिदों, बिनि आरो रासिन सोमजिलांबाय थागोन। आरो जों सोमावसारनायखौ जों दोनथ'नाय नङा। जों सोमावसारलांबाय थागोन। मोनथिनो थाखाय नाजागोन, जिहेथु राजखान्थि दैदेनगिरिफ्रा खायसे खायसे बाथ्राखौ बुंनो नागिरा बा मख'यो जे बे समाव जे मोन 14टा हारिनाव खहा गोग्लैयालासिनो एसटिखौ होनांगौ होननानै बुंदों, नाथाय बुङाखै जे माबायदि होनांगौ। दा बे समाव बिथांमोना बे डायलगा बा बे बाथ्राया बिथांमोननि खुगायाव ओंखारबाय थादों। बै लिडारफोरखौ मा जाजानो लुबैयो? एज ए फरायसा हिसाबाव मा बुंजानो लुबैयो? माबायदि रैखाथि होजानो लुबैयो जे 6टा जन'गस्थिनि एसटि होआलासिनो बे समाव 14टा बा नैबे हारिनो जाय एसटिफोर दं, थाखानाय दं, बिसोरनो खहा गोलैयालासिनो माबायदि होजानोखौ लुबैयो? एज ए ट्राइबेल फरायसा हिसाबाव मा बुंगोन बे लिडारफोरखौ? थाखानाय हारिखौ थाखानाय हारिनि जेबो इफेक्ट जायालासिनो एसटि होबा जोंहा जेबो अबजेक्सन गैया। बे बाथ्रानि जेबो ओंथि गैया। मानो होननानै बुङोब्ला जोंहा नेसनेल लेभेलाव एसटिआ मोनसेल'। बेयाव जोंहा रावबो एसटिपि एसटिओइस माबा होननानै जोंहा जेबो मख'नाय गैया। बेनिखायनो जोंनि जि नेसनेल लेभेल बेयाव जोंहा मोनसेल' एसटि थायो। दा बेवहाय जोंहा प्रब्लेमाथ' जाखागोन, नोंथांमोनाबो मिथिगौ। बेनिखायनो जोंहा बेयाव गोबां खहा दङ। आरो जि जोंनि आसाम लेभेलावबो जि एसटिएइच एसटिपि आरो दा गोदानै जि ग्रुप अफ मिनिस्टारा जि एसटिपि बेखौ जोंहा जि गोदानै बानायनो नागिरदों। दायो आङो दैदेनगिरि बिथांमोनखौ बुंनो लुगैयो, बिथांमोना जि बुंगासिनो दङ जेबो खहा गैयालासिनो एसटि होयोब्ला बिथांमोना जेबो अबजेक्सन गैया। नाथाय आं बिथांमोनखौ बुंगोन, दिनैनि समाव नोंथांमोना राजखान्थिनि साइडजोंल' नायनानै जानाय नङा। नोंथांमोना राजखान्थिनि बाहेरै नोंथांमोना नायनांगोन। एसे ट्राइबेल सासे सुबुं हिसाबै, दैदेनगिरि हिसाबै नोंथांमोना नायनांगोन। आरो नोंथांमोना जोंनि ट्राइबेलनि जानानै गसंथानांगोन। जिहेथु जों ट्राइबेल आरो बयबो सुबुं माहारियानो नोंथांमोनखौ भट होनानै देरहासार होबाय जोंनि मोजां खामानि मावनो थाखाय। नोंथांमोनखौ जोङो एसटि सिटनिफ्राय जोङो देरहाहरबाय, जाहाथे जोंनि थाखानाय ट्राइबेलफोरनि थाखाय मोजां खामानि मावो। नाथाय नोंथांमोना जोंनि ट्राइबेलनि मोजां खामानि मावनो नागारै जोंनि ट्राइबेलखौ गोमोरहोलांनायनि खामानिसो मावोब्ला जों बेखौ गनायनानै लानो हानाय नङा। नोंथांमोना
बेबायदि खामानिखौनो दिनै मावदों नोंथांमोना राजखान्थिनि लाबा लाबाखौ साननानै नोंथांमोना जि थाखानाय जि मोनद' हारिनो एसटि होनो नागिरदों नोंथांमोना बेखौ बुंगासिनो दङ आरो नोंथांमोना बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानांगौ मानो होननानै बुङोब्ला जोंहा नेशनेल लेभेलाव खहा जागोन आरो गुबुन लेभेलावबो जोंहा गोबां खहा जागोन बेनिखायनो नोंथांमोना बिदि खहा गैया मा गैया बेखौ बुंबाय थानो नाङा नोंथांमोना जोंनि जानानै गसंथानांगौ आं बेखौनो लुबैयो जिहेतु नुनो मोनदों जे सासे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा बिथां आक्तारा बेगम बेनिफ्राय आरोबाव नुनो मोनदों जे खायसे खायसे दैदेनगिरिफोरा बे समाव गोबां बाथ्राखौनो बुंनो नागिरदों जे नैबे समाव फरायसाफोरा ट्राइबेल फरायसाफोरा सोमावसारनाया मोनसे ओंथि गैया आरो बे समाव बिथांमोना सोमावसारनाया बिसोरो गादि मोननायनि थाखायसो मोनसे बाथ्राखौ थुनज्लायदों आरो ट्राइबेलफोरखौ बे समाव एबा फरायसाफोरखौ सोमावसारनायखौ मोनसे पागलजोंबो बुंनायखौ नुनो मोनदों बिजनियावबो जों नुनो मोनदों जे बेनि बागै मुसुखा सावनायखौ नुनो मोनदों फरायसा हिसाबै मा बुंगोन जे दाख्लै थांनाय जे जों ससियेल मिडियायाव नुबाय थादों बिथां बिटिसिनि मावफुं सोद्रोमा जे आक्तार बेगम बिथाङा जे जोङो ट्राइबेल स्टुडेन्टफोरखौ सोमावसारनायखौ जेबो ओंथि गैया होननानै बुंदों बे आरोबाव बिथाङा ट्राइबेल स्टुडेन्टफोरखौ बुंदों जे पागल होननानै बुंदों बेनि बेरेखायै जों मुसुखा सावदों मानो होननानै बुङोबा जोङो पागल नङा जों गावनि मोन्थायखौ खोमानांगौ मालाबाबो खोमानानै लाया जों मोन्थायखौ जों लाखिगोन बेनिखायनो जोङो बिथांनि एगेन्स्टआवहाय बिथांनि बुंनाय बाथ्रायाव जों एगेन्स्टआव बिथांनि मुसुखा सावदों बेनि गेजेराव दायो जे बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा सासे ट्राइबेल नंगौना नङा बिथाङा ट्राइबेलनि सायावनो बे बिथां आइजोआ बुंबायब्ला बिथांनि मोदोमाव नांगोना नाङाखै बिथाङा बेखौ सिन्था खालामनांगौ आरो बिथाङा बुंबाय थादों दि मा एसे थाखानाय एसटिफोरनो जेबो खहा जायालासे जुदि एसटि होयोब्ला बेवहाय खुनु बादा गैया बिथांमोना बेबायदि बुंदों जुदि थाखानाय एसटिफोरनो जुदि खहा गैयालासे बा मोनसेल' साजेसन आं बुंनो सानो बेयो जाहैबाय कार्बिफोरनो कार्बिलेण्ड हो मिसिंफोरनो मिसिंलेण्ड हो बर'फोरनो बर'लेण्ड हो बेबायदिखौ आं नुहुरो बे मोनसेल' आरोबाव मोनसेया मा जे बिटिसिनि चिफ हाग्रामानि जाय दायो गादियाव दङ बिथांमोना राजनितिखौ दोनथ'नानै जों ट्राइबेल स्टुडेन्टफोरजों सोमावसारनायाव मोनद' हारिनो एसटि होनो नागिरनायनि बेरेखायै जों गसंफानांगौ जों नांफानांगौ राजनितिखौ दोनथ'नानै जों फैनांगौ जों सोमावसारनांगौ जुदि एसटिखौ होनाय जायोब्ला फैबाय थानाय समाव माबायदि बाहागो लालांगोन एज ए ट्राइबेल फरायसा हिसाबै जुदि गमामायैनो जुदि एसटिखौ होमारोब्ला जों ट्राइबेल फरायसाफोरा ओरैनो जिरायनानै थाया जोंहा एसटि होयोब्लाथ' गोबां खहा जागोन जोङो नुहुरखायो बेनि थाखायनो जुदि जोङो बिथांमोना एसटिखौ जोंनि बेरेखायै जुदि जोंनि बिग्रायनायनि बेरेखायै बिथांमोना जुदि एसटिखौ होयोब्ला जोङो ट्राइबेल फरायसाफोरा ओरैनो जिरायनानै थानाय नङा दाबो जों फरायसाफोरा बयबो रेडि सोमावसारनो थाखाय नाथाय जोङो दा एसे सिरि जाथ'नायखाय जोङो बयबो दंथ'यो नाथाय जों दाबो सिरि जुदि दायो एसटि होयोब्ला जों दाबो ओंखारगोन नाथाय जुदि एसटि होखांनायनि उनावसो बिग्रायोब्ला जोंहा ओंथि गैयै बायदि जागोन बेनिखायनो जों दा एसटि होयैनि सिगांनो जों जेसेबां हायो बिग्रायनांगौ आरो जि एसटिखौ होमारोब्ला बेयो जोंनि थाखाय जोबोद अयनाय जागोन आरो जोंनि मोनसे जि ट्राइबेल फरायसाफोर जोङो मोनसे बे भारत हादरनिनो सासे फरायसा बा जोङो नोगोरारि जोंनि नोगोरारि जोंनि जि मोनथाय जोंनि दाबिनाय बेखौ खोनासङालासिनो जुदि सोरखौबा गोजौआव थिखोनानै सोरखौबा गाहायाव खोख्लैनाय बिदिखौ जोङो मानिनानै लानो हाया जुदि होमारोब्ला जोंनि बिग्रायनाया गोख्रोंसिन जागोन आं बेखौनो बुंबाय दा आथिखालाव जोंनि रायजो राजाफ्रा सांग्रांथि जानायखौ नुनो मोनाखै जे फरायसाफ्रा सांग्रांथि जादों बेराफारसेथिं राजखान्थि दैदेनगिरिफोरजों लोगोसेनो माखासे रायजो राजाफोरा जाय दिनैसिमबो सांग्रांथि नङा एसटिखौ लानानै एबा मोनद' हारिनि एसटि होनायखौ लानानै सांग्रांथि नङा फरायसा हिसाबाव मा जाजानो लुबैयो दायो जोंनि आसाम नाङैनो जोंहा सोमावसारनाया फरायसाफोराल' खालामगासिनो दङ माखासे रायजो राजाफ्रा दाबो माने फोथायाखै आरो होनो हाया बेबायदि साननानै दङ दा आं बिथांमोनखौ बुंनो सानदों दायो होनो हाया बिदि खोथा नङा पलिटिकेल मोनसे पलिटिक्सआ मावनो हायै जेबो खोथा गैया बिथांमोना जि गोसो बेखौनो खालामनो हायो दायो 2016 मायथाइयावनो जि बिटिसिनिफ्राय मोनसे न' अबजेक्सन सार्टिफिकेट हरबाय दायो बिथाङा बुंबाय जोंनि ट्राइबेल बिथां बुंनाय माने बिटिसिनिफ्राय अयनेसननि माने जों बयबो ट्राइबेलफोरानो जेबो अबजेक्सन गैया होननानै बुंनाय जाहरबाय
आरो 2019 मायथाइयाव जि आरजे आरो NCST बिथांमोनखौ क्राइटेरिया दं होननानै अलरेडि हरखाबाय बेखौ जोङो मिथिबाय दायो बिथांमोननि थाखाय माने रायजो सभायाव बे बिला टुबिल जानानै दंहैयो आरो जुदि गोदानै आरो जुदि रिपर्ट हरफिनबावोब्ला बिथांमोना बेखौ सावरायगोन आरो ST होनो हाया होननाय बेबायदि बाथ्रा फैनाय नङा बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ बुंनो सानो ST खौ होनो हाया होननानै रावबो बिदि जिरायनानै थानो नाङा जों फरायसाफोरजों लोगोसे नोंथांमोन बयबो रायजो राजाफ्राबो सोमावसारनायाव बाहागो लानांगोन मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननि फिसा फिसौनि आरो इयुननि बाथ्रा दङ जोङो दानिखौल' साननानै जानाय नङा इयुनाव जोंनि हारिया बा जोंनि ट्राइबेलफोरा मा जाहैगोन बिनि फारसे बयबो साननांगोन आरो सोमावसारनायाव बयबो बाहागो लानांगोन बेखौनो खावलायबाय नंगौ बे समाव आं बिजनि ओनसोलनि जे ट्राइबेल फरायसाफोर बे फरायसाफोरजों बिथांमोननिफ्राय गोसोनि बाथ्राखौ मोनथिनो थाखाय नाजादोंमोन आरो थिग बेबायदिनो नोंथांमोननो मिथिहोबाय आरो बिथांमोना बाथ्राखौ रोखा बुंथिदों जे सोमावसारनायनि गुबै ओंथिया बेनो जि बे समाव मोनद' हारिनि ST होयोब्ला बे थाखानाय STफोर एबा ट्राइबेलफोरा जोबोरनो खहा गोलैगोन बेवहाय गुबुन गुबुन जायगाफोराव सोलोंथाइ लानायनिफ्राय लानानै बे समाव साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै गोबां बिथिङानो बे समाव खहा गोग्लैगोन बे बाथ्राखौ फरायसाफोरा मोनदांदों आरो बेनि अनगायैबो मख'नांगोन जे बे समाव BTC आव गासै मोन 40नि गेजेराव 30टा ST रिजार्भेसन दङ आरो बे सिटआबो बर'फोरनि थाखाय एबा STफोरनि थाखाय थाखानाय नङा एबा बे समाव रिजार्भेसन महरै थानाय नङा मानोना मोनद' हारि एबा एडभान्स हारिया बे समाव बिथांमोननि सुबुं अनजिमायाबो गोबां दा बे समाव बिथांमोना फैनानै सिटखौ लाफैगोन बे गोबां बाथ्राखौनो मख'नायखौ नुनो मोनदों आरो बे समाव फोरमायथिदों जे दाय जाबसिनलायनाय बाथ्रा बे बाथ्रानिफ्राय जानगाराव थानोखौ फोरमायथिदों बिजनि ओनसोलनि ट्राइबेल फरायसाफ्रा लोगोसेनो फैबाय थानाय समाव मोनद' हारिनि ST गमामायैनो होनो थाखाय थिरांथा लायोब्ला बे समाव आरोबाव बेनिख्रुइ गोख्रों सोमावसारगोन होननानै बाथ्रा मख'नायखौ बे समाव नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बिजनि हालामनिफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिबाय गोजोन्थों नंगौ बे समाव आं बिजनि ओनसोलनि जे ट्राइबेल फरायसाफोर बे फरायसाफोरजों बिथांमोननिफ्राय गोसोनि बाथ्राखौ मोनथिनो थाखाय नाजादोंमोन आरो थिग बेबायदिनो नोंथांमोननो मिथिहोबाय आरो बिथांमोना बाथ्राखौ रोखा बुंथिदों जे सोमावसारनायनि गुबै ओंथिया बेनो जि बे समाव मोनद' हारिनि ST होयोब्ला बे थाखानाय STफोर एबा ट्राइबेलफोरा जोबोरनो खहा गोलैगोन बेवहाय गुबुन गुबुन जायगाफोराव सोलोंथाइ लानायनिफ्राय लानानै बे समाव साख्रि बाख्रिनिफ्राय लानानै गोबां बिथिङानो बे समाव खहा गोग्लैगोन बे बाथ्राखौ फरायसाफोरा मोनदांदों आरो बेनि अनगायैबो मख'नांगोन जे बे समाव BTC आव गासै मोन 40नि गेजेराव 30टा ST रिजार्भेसन दङ आरो बे सिटआबो बर'फोरनि थाखाय एबा STफोरनि थाखाय थाखानाय नङा एबा बे समाव रिजार्भेसन महरै थानाय नङा मानोना मोनद' हारि एबा एडभान्स हारिया बे समाव बिथांमोननि सुबुं अनजिमायाबो गोबां दा बे समाव बिथांमोना फैनानै सिटखौ लाफैगोन बे गोबां बाथ्राखौनो मख'नायखौ नुनो मोनदों आरो बे समाव फोरमायथिदों जे दाय जाबसिनलायनाय बाथ्रा बे बाथ्रानिफ्राय जानगाराव थानोखौ फोरमायथिदों बिजनि ओनसोलनि ट्राइबेल फरायसाफ्रा लोगोसेनो फैबाय थानाय समाव मोनद' हारिनि ST गमामायैनो होनो थाखाय थिरांथा लायोब्ला बे समाव आरोबाव बेनिख्रुइ गोख्रों सोमावसारगोन होननानै बाथ्रा मख'नायखौ बे समाव नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो बिजनि हालामनिफ्राय आं नोंथांमोननो दिन्थिबाय गोजोन्थों